इउपिपिएल दोलो हिसाबैथ' जोङो खामानि मावगासिनो दङ। जोंनिफ्राय जि हाइकामान दङ, हाइकामाननि बिथोन आरो हाइकामाननि थांखि बायदियै बिटिआरआव थानाय दा मोनजिबा बिधानसभा समस्तियाव एमएलए बिजाथि फसंनो थाखाय जि ग्रासरुटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौ आरो माखासे अर्गानाइज खालामनांगौ बेखिनि खामानिया सोलिगासिनो दङ। आरो फंसे खोथायै बुङोब्ला जोङो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानाय खामानि सोलिगासिनो। एलायन्सनि खोथा दासिम जेबो फाइनालबो जायाखै आरो सावरायबाय थानायबो बिदि जायाखै। खिन्थु जों दिनैनि पजिसनाव जोङो हारसिङैबाबो बिसायख'थिखौ गेलेनायनि थाखाय जोङो थियारि जानानै दं। दिनैनि थारिखआव इउपिपिएलनिफ्राय बेबायदि एलायन्सआव थागोन बिदि खोथा जेबो गैथ'वा। जों जेरै हारसिङैबाबो जों गेलेनायनि थाखाय जोङो थिरांथा लानानै दं। बिटिआरनि बाहेराव बेबायदि बिजाथि थिखांनायनि बिटिआरनि बाहेराव जों बेबायदि बिजाथि थिखांनायनि सिन्था सरसाया सोलिदों, खिन्थु फाइनाल बिदि कनसेप्टआव बा फाइनाल डिसिसनाव फैथ'वाखै।